खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय आथियाबारि रेन्जआव जा फुंखा बसुमतारी बिथांखौ आथियाबारि रेन्जनि फरेस्ट बिफाननि सोद्रोमाफोरा गावनाय एबा इनकाउन्टार खालामनायनि सायाव बे समाव गोख्रों फिनजाथाय लोगोसे गोबां मानि दाबि दैखांदों बारग' एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बे समाव मख'नांगोन दि दुखुथिया फुंखा बसुमतारी बिथांनि नखराव नुजाथिहैदों बारग' एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय बुंनायफोरखौ खोनासंनानै लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायदों दि बेबायदि गावलायनाय जादों होननाय बाथ्राया गासैबो नंखाय आरो बे बाथ्राखौ आथियाबारि फरेस्ट रेन्जनि सोद्रोमाफोरा बेखौ गावखौ बासायनो थाखायसो बेबायदि बाथ्रा बुंदों होननानै अजद दैखांदों ओनसोलनि आरो नखरनि सुबुंफोरा। लोगोसे ओनसोलनि आरो नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला फुंखा बसुमतारी बिथाङा गावनि नखर संसारखौ सालायनो थाखाय लोगोसे गावनि गथ' सासेखौ फोरोंथाय होनो थाखाय बा सोलोंथाय होनो थाखाय पिकनिक स्पटआव हटेल होयोमोन बन खनोमोन, नाथाय बेबायदि गावलायनाय थासारियाव मालाब्लाबो बाहागो लाग्रा नङा फुंखा बसुमतारी बिथाङा होननानै अजद दैखांदों। आरो बेफोर गासैबो बाथ्राखौ खोनासंनानै रायजो राजानि बाथ्रा आरो नखरनि बाथ्राखौ खोनासंनानै बारग' एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गोख्रों दाबि दैखांदों दि थाबैनो फुंखा बसुमतारी बिथांनि नखरनो बिटिसि सरकारा अनसुंथाइ होनांगौ। लोगोसे फुंखा बसुमतारी बिथांनि थालांनाय बिसि आरो गथ'नि थाखाय थांना थानायनि राहा खालामनानै होनांगौ होननानै दाबि दैखांदों बिटिसि सरकारनिसिम। दानिया फैदो बिदिब्ला फुंखा बसुमतारी बिथांनि नखराव बाहागो लाहैनानै लरेन्स इस्लारि बिथाङा माबोरै बिटिसि सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। दिनै जोङो फुंखा बसुमतारी सरलपारानि दाख्लैनि जे जाथायाव दुखुनांथाव भाबै बिथाङा जे जिउ गोमानांबाय, बे दुखुथिया नखरखौ जोङो नायदोंमोन आरो दिनै बिथांनि गोथै देहाखौ फबदों। बे फबनाय हाबाफारियावबो जों बाहागो लाहैदों आरो दुखुथिया नखरनि मानसिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरजों जों सावरायलायबोदों आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायदों जे बिथाङा सासे सरलपारा पिकनिक स्पटआव दखान होग्रा सासे सुबुंसोमोन। बेबायदिनो मालाबा हाग्रायाव मैखुन लायनाय मैगं थाइगं लायनाय बेबायदि थाङोमोन। सम सम हाग्रा खाथिनि मानसिफ्रा बिदिनो थांखायोबो सरासनस्रा। थिग बेबायदिनो बिथाङाबो थांदोंमोन। बिथांजों लोगोसे साथाम आरो गुबुन लोगोफोरबो दंबावोमोन। बिथांमोना गिनानै खारदों आरो खारग'नो हादों। नाथाय बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा माने गोरलैयैनो हमदों। बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन। फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन बा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों। माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोरखौ हमखादों, बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों बेबायदि जेबो बेबायदि गैया। बेनिखायनो जोङो बे गासै जाथायखौ नुनानै जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोङो बुंदों। मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि EM बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों, माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै। दा बेयो नंखायथार बे बाथ्राया, बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो बेखौ जोङो खावलायदों UPPL पार्टिनि जानानै आरो आङो बारग' MLA जानानै। जिहेथु मानसिया आंनि समस्तिनि मानसिमोन, बे जाथाया आंनि समस्तिनि सिङाव जानाय, गतिके बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आं खावलायदों आरो दुखुथिया जे नखर, बे नखरनो थाबैनो जाहाथे सरकारा बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि राहा लामाखौ जेन' खालामो आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो। सोरनि थिननायाव बे जाखो, सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन, बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो बिनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों। जोबोद दुखुनांथाव। बिथांहा सासे उन्दै
फिसाला गथ' थालांबाय बेजों लोगोसे गावनि हिन्जाव आरो बिफा बेबायदि थालांबाय जे बाथ्राखौ नोंथांमोना मैया मिडियायावबो नुदों बिफाया जोबोद गाबै गाबै बिथाङा बुंदों जे आंनि फिसालाया बेबायदि मालाबाबो जानो हाया माने पिकनिक स्पटआव दखान होयोसोमोन आरो बांसिन दखानावनो थायो होननानै बिथाङा बुंदों आरो दिनै जोंबो बेवहाय थांनानै रोखा जानो हादों जे गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों दा बे हिसाबै बे गासै जाथायखौ तदन्त खालामनांगौ होननानै आं दाबि खालामो आरो थालांनाय न'खरनो सरकारा जाहाथे थाबैनो अनसुंथाइ होयो बेनि थाखाय आं गोख्रोङै दाबि खालामो।